हेलो भिवार्स वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल मीनाक्षी स्पिल आं दिनै गांसे दख'नानि रोबै बानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। माने आं गांसे दख'ना बायदोंमोन ओमफ्राय खेबसे गाननायावनो माने एकेबारे फारनि रोबैया गजोबदों। आं नोंथांमोननो दिन्थिना होनि नै बेफोरबायदि जादों। सोरनावबा दं खोना बेफोरबायदि दख'नाया गोबांयावनो दङ। माने नायनायाव गाननो मोजां, नायनायाव मोजां नुयो, खेबसे गाननायावनो नै बेफोरबायदि रोबै गजोबदो गानथाव जायि। बेखौनो आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। रोबै बानायनानै मुथा खानाय ना मा बेफोरबायदिबो होनो, गोबाङानो रोंखागौ खोना, अब्लाबो आंबो आंनि रोंनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांनोसै। खायसेथ' रोंखागौ बानायनो, ओमफ्राय रोङिफोराबो बायना लानानै बेफोरबायदि दख'नानि रोबैया फारनिया गजाजोबदोंब्ला बानायनो गोसोबा आंनि बायदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आं दख'नाखौ दा सुथाबग्रोना लानोसै। नै बेखौ जोङो बेफोरबायदि खालामना लाबाय, हास'नायखौ आरो लरेस खुन्दुंखौ आं बेफोरबायदि हास'ना लाबावदों। बेखौ गासिखौबो मोननैखौबो मिक्स खालामनानै मुथायाव खागोन जोङो। बिजि लाबाय आं नै खुन्दुंखौ फारसेखै दोंनैहाय लादो, ओमफ्राय नैबेखौ उनजा गान्थि खानानै लागोन। बेफोरबायदि खेबसे गान्थि खानानै लागोन आङो। ओमफ्राय नै बेयो दहायनि खुन्दुङा दख'नानि हास' जानाया रोबैया बेयो, ओमफ्रायो लरेसखौबो हानानै लादों। नै बेफोरबायदि मोननैखौबो मिक्स खालामना एसे लागोन आङो। ओमफ्राय नै दानिनि खुन्दुं लानाया बेखौ बियो बेफोरबायदि दोंब्रै दंना दोंनै बेखौ आङो नोरै थननानै बेफोरबायदि मोनसे खालामना लाबाय। बेवहाय आं सोनानै होगोन बेखौ। बेफोरबायदि सोनानै होबाय। नै बेखौ सोनो गासिबो रोंखागो। दख'नानि फारखौ लागोन, फारखौ लाबायना सुथाबनानै लाबाय आङो दानि मेचिनाव दख'नाखौ। बेवहाय बेफोरबायदि लाबाय, बेवहाय सुथाबना होनोसै डाइरेक्ट। बेफोरबायदि मोनफैबाय बेखौ जों दा खेबसे नैबेवहाय आरो फाखोसे बेफोरबायदि सुथाबबायना नै सुहरबावबाय, सुनानै मेरायनानै बेफोरबायदि बोनानै होबाय, बेफोरबायदि बोबावबाय नै, ओमफ्राय ओरै मेरायनानै होबाय। नै मेरायनानै नैबेवहाय बिजिखौ सोनानै होगोन। गोरा खालामनांगोन। जाबाय बियो। ओमफ्राय बेखौ हास'गोन जों दा खेमसिजों। उनाव हास'नानै लाबाबो जायो, उनाव हास'बाथाय समान जायो, ओमफ्राय खेबसेनो हाखाबाथाय गोलाव गुसुं जायोना। दा आङो अब्लाबो खेबसे हानानै दिन्थिनोसै नोंथांमोननो। बेफोरबायदि जाबाय बेयो, बेफोरबायदि थखा जासिगोन आरो नै बेफोरबायदि खालामगोन आङो। बेखौ आरो खाफिनबावनानै लानांगोन।
बेफोरबायदि बिजौखौ जाजोब्बाय नै फारनिया। ओमफ्राय आंनि भिडिअखौ